फरायना रंजालि बसुमतारी आङो इउएन एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव फरायनानै उथ्रिसारनो हादों। बेसेबां पार्सेन्ट लादों? आङो 87.6% मोननो हादों। मा आयदायाव लेटार? MIL एडभान्स इडुकेसन इक'नमिक्स आरो पलिटिकेल साइन्स। 600नि मादाव बेसेबां मोनखो? 600नि मादाव आङो 438 मोननो हादों। एबा नोंनि जिखिनि फिथाइ मोनबाय दायो बेहाय गोजोननाय दङ ना? गोजोननाय माने आं जासेबां आसा खालामदोंमोन बेसेबां आं मोनजोबनो हायाखै, नाथाय बेसेबांनो आं एसे गोजोननाय दङ। दायो माने इयुनाव बहा फरायगोन? आं इयुनाव टंला कलेजावनो फरायनो सानदों, मानोना फार्दार स्टाडि गोजानाव थांनो थाखाय रांनि आंखाल। ओमफ्राय इयुनाव मा जानो सिमां दं? आङो प्रफेसार जानो सानदों। मा आयदायाव लागोन दायो? इक'नमिक्स आयदायाव। इक'नमिक्स आयदायाव टंला जौसिन फरायसालिमायाव फरायगोन आरो। दा बेनिफ्राय नोङो नोंनि देरहासारनायखौ आन्दोआव सोरखौ साबायखर बावनो सानो? आङो आंनि देरहासारनायनि आन्दोआव बे कलेजनि गासै सार मेम नोंथांमोन आरो आंनि आइ आफा पेरेन्टस बिथांमोना आंखौ जोबोर सापर्ट खालामदों, जेब्लाबो फरायनायाव आंखौ होदों, जेब्लाबो मोजां लामायाव थांनो नाजादों। ओमफ्राय नोंनिफ्राय दुइसिनफोरनो मा होनना गोथार मा होनना सुबुरुन होगोन नोंनिफ्राय जिखिनि उन्दैफोर फैगासिनो दं? आंनि जा उन्दै जा फैबाय थानाय बिसोरखौ आं बुंनो सानोदि हार्डवर्क खालामबानो गासिबो जाफुंसारो आरो बिसोर आंनिख्रुइ साबसिन खालामनो हागोन। बिसोर हार्डवर्क खालामोब्लानो आरो सार मेम मोननि बाथ्रा मोजाङै खोनासङोब्लानो। आंनि मुङा मानसा कसारि। आङो इउएन एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव फरायोमोन। बेसेबां पार्सेन्ट लाखो नोङो? आंनि पार्सेन्टेजआ 72.2। मायाव लेटार लाखो? एडभान्स बड' आरो बड'आव। बेनिफ्राय बेयो देरहासारनायनि आन्दोआव सोरखौ साबायखर बावगोन? आंनि मामा आरो सार नोंथांमोनखौ, सार मिस गासैखौबो। ओमफ्राय दायो इयुन सिमाङा मा? प्रफेसार जागोन। मा आयदायाव दायो बिदि लागोन? आङो पलिटिकेल साइन्सआव सानदों। आंनि मुङा मुस्रि देरसिन बर'। आं इउएन एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुल टंला बेयाव फरायो। आंनि जौखोन्दोआ 71.21%। माबाफोर लेटार मोन्दों नामा? गैया। बेनिफ्राय नोङो दायो बे जे नोङो दिनै देरहासारनाय मोनबाय, बांसिन मददआ सोरनिफ्राय मोनदों? गिबियावनो आंनि आंगो सार बायद' बिथांमोन आरो लोगोसे आइ आरो आदै बिथांमोनखौ जोबोद साबायखर बावनाय जायो। बेनिफ्राय दायो इयुन सिमाङा मा दं? इयुन सिमाङा प्रफेसार जानाय। प्रफेसार जानायनि ओमफ्राय गोनिफ्राय गोजौ थाखोसिम बबे आयदायाव बांसिन इन्ट्रेस्ट दं? इंलिस आरो इक'नमिक्सआव सायख'नानै दोन। बेखौ लानानै नोङो माने लेक्सार जानायनि सिमां नुदों आरो नामा? आं मुस्रि बिजित बर'। आं इउएन एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव फरायो आरो आंनि पार्सेन्टेजआ जाबाय 75.8%। आरो आं इडुकेसन एडभान्स बड' आरो बड' लेटार मोननो हादों। नोंनि जि माने फिथाइ मोनबाय बेहाय नों गोजोननाय दंना? आं गोजोननाय मोनदों सार। बेसेबां मोनगोन होननानै एक्सपेक्ट खालामदोंमोन ना? एक्सपेक्टआव सार आं 7नि लाइनाव मोनगोन होनना एक्सपेक्ट खालामदोंमोन आरो ना। ओमफ्राय दायो इयुनाव मा खालामनो सानदों? बहा फरायगोन? इयुनाव आं टंला कलेजावनो फरायनो सानदों सार। मा आयदायाव माबाफोर लागोन नामा? आयदायावथ' आंनिया मोननै रखम जाना दङ सार। माबायाव लागोन दा बुंथ'नो हाया सार। मा? इक' आरो इंलिसाव लागोन होन सार। बेखौ माने सायख'नानै दोनदों नङा, मेजर लागोन नङा? बेनिफ्राय इयुन सिमाङा मा? इयुन सिमां सार मा जायो? गोबाङाथ' सिमां लायो, सोरबा लेक्सारार जागोन, सोरबा माने आइएस जागोन, सोरबा माबा जागोन। नोंनियालाय मा? प्रफेसारखौनो जानो नंदों सार। लेक्सारारसो? अके। बेनिफ्राय नोंनि देरहासारनायाव नोंखौ बांसिनै मदद सोर खालामदोंमोन? गिबियावनो आंनि आइ आफा आरो सार नोंथांमोनाबो आंखौ गोबां मदद खालामदों। बेनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर बावगोन नङा होमबा? एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो
Political Science, Education, Advanced Assamese, Advanced Bodo, Logic and Philosophy, Economics, Geography, Anthropology, बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। Excellent Academy बागानफारायाव Experienced and Qualified Teachers, Best Education with Adorable Fees, Education with Modern Technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानफारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानफारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।